Welcome back to my YouTube channel. Diनै आङो दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे लक्कीपुर गामियावहाय दा बिथांमोना गोदानै मोनसे खृष्टियान ग्रुप बिथांमोना गोदानै दानो नागिरदों दा बेवहाय जोङो दंफैयो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय अब्ला बिथांमोननिफ्राय गासैखौबो मिथिलांनो फाइनाली दायो जोङो सफैबाय नैबे जायगायाव दा जोंखौ मानि थाखाय लिंहरदों बिथांमोननिफ्रायनो गुवारै जोङो मिथिनानै लागोन दा बिथांमोना जाहैबाय बेयावनो दङ नै फुल ड्रेस गाननानैहाय ओमफ्राय दा दिनैहाय मानि थाखाय जोंखौहाय बेसिम नोंथांमोना लिंहरनाय जादों खुलुमबाय सिगाङावनो मिनिया बर' ब्लग बिथांखौ जों लिंहरनाय बायदि बिथाङा बे जोंनि जायगासिम सफैनो हाबाय बिनि थाखायनो बिथांखौ हामबाय होनबाय जोंनि लिंहरनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो चिरां किचेन ग्रुप जोङो ओंखाम संग्रा जों ग्रुप गोदानै जोङो दाफुंबाय जोङो बयजों लोगोसे जोङो रायज्लायनानै जों बेखौ दाफुंनाय जाबाय जों हाबा बहस जों जेखि जाया जों माबायावनो जोङो जों संगोन जोंनि लिंहरनायनि उद्देश्यआ बेनो आरो दा नोंथांमोननि नैबे ग्रुपआवहाय साबैसेसिम नोंसोरो ग्रुप दानाय जादों गासैबो जों 15 जन जों ग्रुप दङ ओमफ्राय दा बेखौ लानानै नोंथांमोना रायजो राजानिसिम मा मेसेज हरो मेसेजआ जाहैबाय जोङो जिखिया जा जों आइटेम जोङो मोनसे जों बिरियानिखौल' जोङो संनाय नङा जोङो गासैखौबो जोङो संजोबगोन माबायदि आइटेम नांगौ बर'नि जानायखौ अनला नारजि गासैबो ओमफ्राय दा नोंथांमोना अनलि संनायल' ना नोंथांमोनानो भारा खराखौ लानानै थांफानाय जागोन जोङो दा भारा खरा जोङो जेबो गैथ'वा जोङो संहैनायल' जों उनाव जोङो एसे माबा जालाङोब्ला जों बेबस्था बेफोरखौ जों लानो हागौ नोंथांमोननि बे लकेसनखौ एसे खोथा हरनो हागोन नामा लकेसना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि थाना सिङाव थानाय लक्कीपुर गामि दा नोंथांमोननि नाम्बारफोरखौ बेयाव होजानाय जागोन नामा होजागोन दा नोंथांमोना मोनबैसेसिम आइटेमखौहाय संनानै रायजो राजाफोरखौ जाहोनो हानायनि केपासिटि दङ नामा जों आइटेमखौथ' जोङो बुंनो हायो जेब्ला हाबाथिलिफ्राव एबा सोरनिबा बहसफ्राव एबा मिटिंफ्राव जोङो थांगोन मोनसे आइटेम जायो मालिकफ्रा संहैयो जों बेजोंसो जोङो संनो हागोन आरो दा नोंथांमोननि नैबे ग्रुप जे दादों बेखौहाय मा मुं दोननाय जागोन जों चिरां किचेन ग्रुप आदसा दा नोंथांमोननि नैबेखौहाय माबायदि फोथांनानै लाखिलांगोन फोथांनानै लाखिनो जाहैबाय जोङो बेनो जोङो बयबो खामला मावनानै जाग्रा जोंखा जेन' जों बे संनायजोंनो न'खरखौबो जों एसे फोथांलांनो हायो खोमा जोङो साननानै जोङो बे ग्रुपखौ जोङो दानाय जादों दा नोंथांमोननियाव बे ग्रुपखौ फोथांनानै लाखिनोब्ला नोंथांमोननि जे हान्थिनाय गोजान लामा बा खाथि लामायावहाय माबायदि नोंथांमोना थांनानैहाय संनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होहैनो हानायनि केपासिटिया मा जोंनि केपासिटिया जाहैबाय जोंनाव गारियाबो अलरेडि विंगारा गंसे दंखायो जोङो बेजोंनो जोङो रायलायनायनि गेजेरजों जोङो थांनानै जोङो संहैगोन नोंथांमोननि बे 15 जन मानसिया जेन'बा संनाय खावनायनि लाहार फाहार जे लादों बे 15 जन मानसिया बे विंगार गंसेजों थांनानै सहैनो हागोन नामा हायो 16-17 जन आराम थांनो हायो आदसा दा नोंथांमोननिया बेखिनि आरो गोबां बेबायदिनो जोंनि बे रायजो राजाफोरनि अनसायनायाव बिथांमोना खावलायदों दा बयबो जेन बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारफ्राव फन खालामनानै नोंथांमोना बिथांमोनजों खबर खालामलायनो हागोन बिथांमोना दिनै गोदानै गावसिनि बे खृष्टियान ग्रुपखौ दानाय जादों दा बे ग्रुपखौ नोंथांमोना जेन जाहाथे अनसायहरो दा जोंनि खाथि खालानि अनगायै गुबुन जायगाफ्रावबो थांनानै नोंथांमोना बाहागो लाहैगोन नामा औ लाहैगोन जोङो जेरावखि जों लिंहरना चिराङानो क'क्राझारानो जा बाक्सायानो जा उदालगुरियानो जा जों थांनानै संहोनो जों राजि आदसा दा नोंथांमोननि जे बे गोबां नैबे जायगाफ्रावहाय संनानै जाहोहैनाय समफ्रावहाय माबा मोनसे केलेंकारि एबा माबा मोनसे बुंनाय बेफोरबायदि खोमायाव नोंथांमोननि खोमायाव जुदि हाबोब्ला बा संख्रि नाङाखै बानलु नाङाखै होननानै हाबोब्ला नोंथांमोना बेवहाय फावसयनानै थागोन नामा थाया
दा नोंथांमोननि बे संनाय खावनायाव माबा मोनसे जुदि फैमालफोर जानानै गामिनि रायजो राजा सुबुंफ्रा जुदि नोंथांमोननि संनायफ्रा जायाखै संख्रि नाङाखै बानलु नाङाखै होनोब्ला नोंथांमोना फावसयनानै थागोन नामा? बेबायदिनो बिथांमोना गावनि थांखिखौ लादों, गोगोम गोरायैहाय लादों। दा रायजो राजाफ्रा बिथांमोननि स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनायफ्रावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो बिथांमोना बिराद मोजां मोजां संनानै जाहोनो थाखाय रायजो राजानिसिम आइटेमखौ लाबाय। दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। रायजो राजाफ्रा उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। जय बर' हारि, जय।